जनजाति सुरक्षा मञ्चनि बरमगोनां पूर्णचन्द्र देवबर्मा बनि कोनो खोनायनायदि बंखा त्रिपुर क्षत्रिय समाजनि समाजपति जनजाति सुरक्षा मञ्चनि बागै तामुकाव शाखा किसा खायनाय बायदि दाबि जानुनाय जोंमा होनबा जोंनि बरसंनि जागा धर्म सोलायनाय दं बर' दाबि खायो जे जोंसे सिरि सिटिनि जोंनि दंमुं जामुं हुकुमुं मुकुमुं नारबि दङ होननाय गाबोन आं बर'नो सोंना मोसौ धर्म सोलायनाय दंनि जातिसे सोलायजाथां यापां यारोंसो सोलायजाथां बिनि बजे धर्म सोलायि थाङो आ धर्मसो थिग थायो ब पुसाक आसाक सुनाय ब साबो बाय ब दिन बाया बाय सोलिनाय ब तमा जामुं लुमुं जानाय ब तमा परिमुं परिनाय आबुनि बागैनो आं कबना मोसौ जिनि जे परम्परा जिनि जे सिरिसिटिनि हुकुमुं मुकुमुं जामुं लुमुं गानमुं जुमुं थुइमुं लंना मानिया बर'नो जिनि जे एसटि फेसिलिटी मानमानि आबुनि हयতো बर'नो सकमै रिजार्भखौ बार रिलिस्टिं खायजाबथु आं ताइ कबंना मुथुङो जे जारा जिनि बिप्रासारक धर्म सोलाय थांनाय रक नरक न आं खाबाय खुबाय लामसबो नरक कायसा सिनि सनातन धर्मबो फिरगै फायदि नरक जिनि सनातन धर्म फिरगै फायखाय नंनि खिनां काहामंनाय जिनिबो थुंनां काहामंनाय ताखौ खुबक जों भबिष्यत वालायनो नांगला हायगाय जों तामंनाय बिनि इब्राहिम बसंनि फायै नुकजागो तामं थुरुकसा आंथु इजराइली इंथु बा ख्रिस्टान नकुंथु बर' हा कायसानि फायसा तालायि दं तांनि तालाय ताइ दं कारण बरंनि धर्म सोलायजा आगोलै बर' खानजाङै माया आगोनि बागैनो आं आंनि तिप्रासारनो कबंना मुथुङो नरक सोलाय जे थांमानि कायसा जोंनि सधर्म हिंगुलि फादि अब नरकनि जे एसटि फेसिलिटी अब दिलिस्टिं नुनाय नुनाय अब क्षत्रिय समाजनि गेरानि नरक आबुखौ समयतबो नरकनि गोसाम सनातन धर्म जखनो फिरबाय बायदि जोंबो नरकनो खाबाय खुबाय लामसगैनानै हामबाय नखानि चिंख्रोमसां आथुगुरिहाय बयार गोजां खिरि जागै